लोगोफोर टाउनाव फैदोलै टाउनाव देन्जार सान्दुं गोसा खिन्थु बापरे हारसिं रावबो गैखाया फेन लांफैदोलै फेन टाउनाव फेन लांफैदो मालिक हर मालिक अ मालिक हर मालिकानो गैलासै कर'ना भाइरास बिराद गिदों मानसिफ्रा मिसालै जोंनि टंला टाउन बियो फेन नायनो फैदो र' फेन लाबायलै लोगोफोर फेन नैबे फेना लांबाय थादो नायनानै ला 650 आरो बट मोनसे लानायदोंमोन ओमफ्राय बटखौ मोनासै bikin lokasi bisa begitu kalah ini bisa hatai sih ini hatai tanglah fan lah beli lagi per fan nih gitu nah ada dari sabi lah nunggu sabi lagu per talah lama di talah ini pen lah kembali dari dari talah lansir dari tangkan sih dari no naik deh beri para segizim lah kau pokok mau bergari fresh kira aja deh mu ya sah kayak di dinjai mana lah okay masih saya senar namanya di no ada talah lansir kenapa berai baksen gembur kah udah pian kenai pian mana talah kenai ini talah nih talah birlang dulu bawa nih talah ya masa nunggu lagi Rona ini 40 taka lah beli lagi per 40 taka ini loh tadah kelapa ini sebaik terus ini ada terlalu masuk bisa ke korban ini kok pedau sebaik bisa ke sabi kumpul konan selangan mana ya wih dia beli sabi ke sebaik talak sense talak nah talak macam dia besi baik जागोन ले बेयाव माबा मोनसे नै लाबाय थांसै थांनो नाजा दा बबाव लागोन दालाय बेखौलाय पकेटावनो लानोसै ना फेनखौ हमबाय थांसै सलगरि न'आव थांसै न'आव गारि फैसिदो गारि बिराद गारि सारियालियाव नांथालायबाय आङो बाप्पा न'आव थांसै बाइक जाबाय दानियाबा लाखांबाय
Hah? Wih, ini deh. Nge driver passenger sing isi apa. Hasilnya yang nak bici sih. Ro kari video ro kari video ro. Driver pressing boleh isi bawa tangan apa. Dania bawa driver pressing nani labu kaili. Bindasarna. जों साइकेल बहा थांगोन होननानै नामखौल' मोनथिनांगौ जायगाखौ अब्लानो लाना थांखायो मोनहैसिगोन आंनिया न'आ बैखिनावनो दासो बेटारि गारिफोरा जोंखायोलै लांनो नागिरखायो लोगोफोर आं दायो न'आव मोनहैखाबाला दिन्थिखानोसै रुमाव मोनहैबा आरोना ओमफ्राय डाइरेक्ट ओमफ्राय दा थांबाय थानोसै सान्दुं गोसाफोरखौ जालांबाय थानोसै थांबाय थादो मोनहैयाखै थांबाय थादो नाजारा बिउटिफुल नाजारा मोनबायलै रुमखौ मोनबाय खोनादों आखायाव गेटखौ खेवबाय गेटखौ खेवबाय बोनानै लाबोबाय थांसै दायो हाबलांनोसै रुमा खुलिबाय लादो फैदो दानिया बिथिं दोनफैदो फेनखौ दायो होनोसै फें